नै बिनिफ्राय पाक्का लामाया जोबथाबाय हानि लामासै सामब्रामनि भटान गैया नैबेनो बारा सामब्रामनि भटान लामाजों नै बेरायगासिनो लोगोफोर दं नै नायनो समायनाथार Wow, this is माने गारि सोनो होआ सिङावहाय जोङो बेरायबोनांबाय गेटनिफ्राय आं बेगखौबो बानायासै बिथाङा नै बेगखौ बानांबाय गरखा मानसिना आरो गरमथार नै सिटारखौ फुना लानांदों नै बिथाङा दाबो जाम्पारखौ फुना लानांबाय उपाय गैया दाबो मोनहैबाखै गरखाना ओंखायनो गाननो हादों आरो बियो आरो बेखौबो लानो हादों थ' एसे आवगायदों नोंथांमोना पुरा कमान्ड' ट्रेनिं मेंबाय आरो बेसेबां गोजान थाबायबावनो टारगेटआथ' दा बहुत गोजानहालागै दोङो नंगौ नामा औ आवगायनोसै दे माबाया इसना नेटआ इदि इमप्रुभमेन्ट एनगार स्ट्रं फार्म राजा माने मन्त्रि आरो प्रधानमन्त्री Dona lama. Hai yang ke भारी मात्रा में एक्सरसाइज होगी जाफिनलायबाय नै मोनसे ब्लग गोदाना जोङो दायो दलं नायनो थांगासिनो दङ बे हलाथिं आरो बिनिफ्राय भिउखौ जोबोद मोजां नुदों नोंथांमोना नायनो हागोन चलते गुया बिथां बाग्लारिखौ बहुत हेन्डसाम नुदों आरो लोगोसे जोंहा गयारि सार दङ
बहाटार फेसिलिटिनि दन बिथाङा जोंखौ दिनै रेस्टुरेन्टआव जामिन होननाय रेस्टुरेन्टआव मोनसे गिदिर माबा होबाय मा होनो ट्रिट होबाय ভূটান আমি গুম্বাত আমি পাইছি গুম্বালৈ আগত গৈ আছো আমি কামৰাং নদীৰ দলংখনত দলংখন চাই ফালে আমাৰ ভাল লাগে আৰু গুম্বাখন আমি যিটো বেলেগ পোষ্টিং দেখা পাইছো অলপ বেলেগ ভাল লাগছে আমাৰ एसे होदोब्रा माबायदि नुदों रायजोफोर जोंनि भुटानाव बेरायनो फैनायखौ नोंसोर नायदो आरो जोंल' बेरायाखै नोंसोरनोबो दिन्थिहरनो थाखाय जों गोसो खालामदों थेंक इउ